बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ बे समाव करोना भाइरासखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो थाखाय आखायाव लादों। बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ बे समाव बुहुमनाङै करोना भाइरासजों सन्देरजानाय सुबुं अनजिमा आरो फाहामनाय थैनायनि अनजिमाखौ दिन्थिनो लानाय जादों। आथिखालाव बुहुमनाङै करोना भाइरासजों सन्देरजानाय सुबुं अनजिमाया 50,81,505। बेनिनो सा 20,21,692 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय आरो बेनिनो 3,29,731 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। बे समाव मुलुगनाङै 27,34,081 सुबुङा फाहामथाय लागासिनो दङ। बे समाव आमेरिकायाव करोना भाइरासजों सन्देरजानाय सुबुं अनजिमाया 15,91,991 आरो 37,72,000 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय। बेनिनो सा 94,994 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। आथिखालाव 11,26,921 सुबुङा फाहामथाय लागासिनो दङ। बे समाव रासियायाव करोना भाइरासजों सन्देरजानाय सुबुं अनजिमाया 3,08,705। बेनिनो 85,392 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय आरो बेनिनो 2,972 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। बेनिनो 2,20,341 सुबुङा बे समाव फाहामथाय लागासिनो दङ। बे समाव स्पेनआव करोना भाइरासजों सन्देरजानाय सुबुं अनजिमाया 2,69,524। बेनिनो 1,96,958 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय आरो 27,888 सुबुङा बे समाव जिउ गोमानो गोनां जाबाय। बे समाव 54,678 सुबुङा फाहामथाय लागासिनो दङ। आथिखालाव ब्राजिलाव करोना भाइरासजों सन्देरजानाय सुबुं अनजिमाया 2,93,357। बेनिनो 1,16,683 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय आरो 18,894 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। आथिखालाव ब्राजिलाव 1,57,780 सुबुङा फाहामथाय लागासिनो दङ। बे समाव भारत नाङै करोना भाइरासजों सन्देरजानाय सुबुं अनजिमा आरो फाहामनाय थैनायनि अनजिमाफोरखौ दिन्थिनो थाखाय आखायाव लानाय जादों। बे समाव दुलाराय भारत नाङै करोना भाइरासजों सन्देरजानाय सुबुं अनजिमाया 1,06,750। बेनिनो 42,298 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय आरो 3,303 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। आथिखालाव 61,149 सुबुङा फाहामथाय लागासिनो दङ। बे समाव गासै भारतनि गुबुन गुबुन हादरसाफोरनि फारिलाइखौ दिन्थिनो थाखाय आखायाव लानाय जादों। आथिखालाव भारतनि गेजेराव महाराष्ट्रआव बयनिख्रुइ बांसिन सुबुङा करोना भाइरासजों सन्देरजानो गोनां जादों। महाराष्ट्रआव करोना भाइरासजों सन्देरजानाय सुबुं अनजिमाया 37,136। बेनिनो 9,639 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय आरो 1,325 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। आथिखालाव 26,172 सुबुङा फाहामथाय लागासिनो दङ। आथिखालाव तामिलनाडुआव करोना भाइरासजों सन्देरजानाय सुबुं अनजिमाया 12,448। बेनिनो 4,895 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय आरो 84 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। आथिखालाव 7,469 सुबुङा फाहामथाय लागासिनो दङ। आथिखालाव गुजरातआव करोना भाइरासजों सन्देरजानाय सुबुं अनजिमाया 12,140। बेनिनो 5,043 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय आरो 719 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। आथिखालाव 6,378 सुबुङा
फाहामथाय लागासिनो दङ। आथिखालाव दिल्लीयाव कर'ना भाइरासजों सन्देरजानाय सुबुं अनजिमाया 10,554। बेनिनो 4,750 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय आरो 168 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। आथिखालाव बेनिनो 5,636 सुबुङा फाहामथाय लागासिनो दङ। आथिखालाव राजस्थानाव कर'ना भाइरासजों सन्देरजानाय सुबुं अनजिमाया 5,845। बेनिनो 3,337 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय आरो 143 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। आथिखालाव 2,365 सुबुङा फाहामथाय लागासिनो दङ। बे समाव आसामाव कर'ना भाइरासजों सन्देरजानाय सुबुं अनजिमाया 188। बेनिनो 48 सुबुंखौ फाहामनो हानाय जाबाय आरो 4 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय। आथिखालाव 133 सुबुङा फाहामथाय लागासिनो दङ।